हेलौ सनाफोर, खुलुमबाय। आंनि बसुमतारि अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बयखौबो बरायना लालायबाय। फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे। अन्नानै भिडिअखौ बयबो नायना होलांदो सनाफोर। आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै आरो दिनै मा मा मावो दिनै देखायनोसैलाय आं सनाफोर। बोथोरा ओमफ्राय दिनै ओरैबायदि खुवाना सनाफोर, ओरैबायदि खुवा खुदों। बाहेरानिफ्रायथ' नुहुरखायानो, बाहेरानिफ्राय नायनांगौबा खाथिजों खाथिजों सिनायलाया आरो। दायो न'आव खायसे एसे स्रां नुदों आरो दायो न'आव खायसे एसे स्रां नुदों। फुंनि ब्रेकफास्टआ नै सनाफोर, आंना जालायबाय, साहाया रेडि जालायबाय नै। साहायाबो जाबाय नै सनाफोर। साहायाबो बिमा फिसाल'खा नालाय नै फिसाजोनो ओंखाम एवनाया बिदि खामफ्रामबासो जायो आंना फिसाजोआ। नै बिदिखौसो जानो मोजां मोनो। दायो लोंग्रोनोसै अर गुदियाव जनानै। नै अराबो जायगायावनो रोहो रोहो। ओमफ्राय जेबो गैया दिनै, नैबेखौ जायाबानो उफाय गैया आंहा। मेथाइबो लाबोखानाय गैया, मुरिखौनो जानोसै आरो आङो साहाजोंहाय। सिन्था गैया, नुवाखै बनफ्रा? नायदो, गोसोबायदि सु आरो साय आंना बाथाम खान्दा खान्दि हिसाब गैया, बुथुमना दोनखाजोबदों अर सायनायनि थाखाय। आंहाबो नै अर गुदियाव जनानै साहा लोंबाय सनाफोर। खिन्थु दिनैनि दिना अरखौनो गोबानासो लानो लुबैदों आरो सिखारनो बादों अरनिफ्राय। बिराद गुसु बोथोराबो, गुसुआनो लाजाखाया। दस्रा दिनाव सायामोन आङो, दिनै खिन्थु सायबाय आरो आङो गुसु मोननानै। आंहा बना मेरला दंखायो सनाफोर, सिन्था गैया अर सायनोबो आरो खान्दा खुन्दाफोरखौ बुथुमना दोनजोबखादां। नै सनाफोर, आं मैगंखौबो हानानै रेडि खालामखाबाय आरो दायो आङो गामियाव थांनो नागिरदों नालाय सनाफोर, आंबो रेडि जाखानोसै। नानियाबो थांबाय दायो स्कुलावहाय, ओमफ्राय आंबो लगे लगे आंबो देलायखानोसै आरो रेडि खालामखाबाय, मैगंखौबो हानानै दोनखाबाय आरो दा फैनानै संफैनायल' आरो। ओमफ्राय नै सनाफोर, आङो गामियाव थांनो ओंखारदों आरो दायो। ओमफ्राय फिसाजोखौबो स्कुलाव हगारहरखांबाय, ओमफ्राय आंबो थांनो थाखाय रेडि जाबाय आरो। दाख्लै मागोआव आं थांनो मोनाखैमोन ना सनाफोर, ओमफ्राय गोदि गोला एसे दंबावो बायदि खोनादों आङो। दा मा मा मोनजायो सनाफोर, आं थांबाय थानोसै न'आवहाय। आरो बिहावा अमा बेदर गोरानबो दं होनदों आरो मागोआव राननाय मोनो। ओमफ्राय दा मोनबोगोनखौथ' आसा खालामखाबाय, थांनाय बलेथ' मोनबोखासिगोन। दा मा मा मोनबोयो सनाफोर, आं नोंसिनिबो देखायनोसै आरो दाहाय। ओमफ्राय मा मा मोनजायो आंथ' जाखुमाखाया नालाय नोंसोरखौ सनाफोर, जेखि जाया जेखि लोङा नोंसोरजोंनो शेयार खालामखायो, मालाबाबो जाखुमाया सनाफोर। होमबा आं थांबाय थानोसै, गोदि गोला मा मा मोनजाबोयो होमबा नोंसोरबो नायबाय थादो सनाफोर। आं डाइरेक्ट गामियाव सहैबासो नोंसोरनो देखायसिगोन आरो गामियाव सहैनायखौसो। होमबा आं थांबाय थानोसै दायो। ओमफ्राय नै आंहा दायो गामियाव सफैबाय सनाफोर, दायो साहाबो मोनलोंबाय आरो। साहा लोंना लाग्रोनोसै आङो फिथाजों, नै बाजि एवनाय बियो सबाइ गोरान, बेजों साहाजों लोंग्रोनोसै आरो। दायो साहा लोंबाय आं नै सनाफोर, फिथाबो जाबाय आरो। फिथायाबो आं बायदिनोमोन दुमफावफावनो, बरिया गोथाव जादों फिथायाबो। दायो सफैनानै साहा लोंबाय, दसे उनाव थांसिगोन। बेदर लांनो फैदों आङो गामियाव, अमा बेदर गोरान, अमा बेदर गोरान लांनो फैदों आरो। दा देखायगोन र' अमा बेदरखौबो। दायो आङो थांनो ओंखारफिनबाय सनाफोर। ओरैबायदि हाखु दाखु जायो आंहा गामियाव फैबाबो, बिदिनो खाबदाब खाबदाबनो। ओमफ्राय दसे एसे बिजावजालिफोरजोंबो एसे रायज्लायबाय एरिबाय न'आवहाय। ओमफ्राय आं भिडिअखौ खालामजोबनो हायासै सनाफोर, देखायजोबनो हायासै। ओमफ्राय अमा बेदरफोरखौबो लाखाबाय आङो, मा मा लानांगौ लाजोब्बाय आं। आं दा डाइरेक्ट न'आव थांसै आरो सनाफोर। न'आव थांखांनायनि उनाव दा खिन्थाहैनोसै आं मा मा लाखो। दा सिदा थांबाय थानोसै आरो आं। दायो न'आव सफैबाय आं सनाफोर गामिनिफ्राय। ओमफ्राय सफैनाय लोगो लोगोथ' ओंखाम ओंख्रि संनांसिगोनलाय सनाफोर, दहाय संलाङाखैना। दायो ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामसै आरो आं। ओमफ्राय मा मा लाबोखो एसे देखायनोसै आरो आं नोंसिनो, गामिनिफ्राय मा मा मोनबोखो दायो एसे नायलांदो नोंसोरबो, नोंसोरबो देखायनोसै आरो। गामियाव थांनानै सनाफोर मुला बिबार दुन्दिया मोनबोबाय आं, बाजै हरदों आरो बेखौ, भिलेज लाइफनि बाजै, आंनिबो बाजै जायो नालाय। ओमफ्राय माइब्रा माइरं लाबोबाय आरो नै सनाफोर, आङो माइब्रा माइरं हरबाय आइया। ओमफ्राय नैबेयो मागोनि अमा बेदर गोराननो,। मागोआव राननायमोन आरो रायजोआव, ओमफ्राय बेखौ एसे फोराननाय दंमोन नालाय बेखौ हरबाय आरो आइया दायो अमा बेदर गोरानबो। ओमफ्राय आं न'निफ्राय लाबोनायाथ' बेनो सनाफोर, माइब्रा माइरं, ओमफ्राय मुला बिबार एसे लाबोबाय, ओमफ्राय नै अमा बेदर गोरान लाबोबाय आरो। होमबा आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव लाखिथ'नोसै।